लोगोफोर नै दा आङो नोंथांमोनजों आंनि मैनाखौ शेयार खालामनो सानदों। मैनाया जोंनाव मास मोनसेनि बारफैबाय, 2 मास जानोसै लोगोफोर, 2 मान्थस जानोसै। बेखौ आंनि सारा मोनबोदों आरोना, माने डन बस्क' स्कुलाव गावनि लोगोनि फिसालाखौ माने लायनो थांदोंमोन। बेवहाय सासे हारसा हिन्जावा माने हमनो सेस्था खालामबाय थादोंमोननो। बे समाव बोथोरा बिराद गाज्रि, अखा हाबाय थादोंमोन नालाय। ओमफ्राय आंना सारा नुनानै हमनानै लानानै फैबाय आरोना। बेबो जि दङमोन नालाय, जिजों हमनानै लानानै फैदों। जोंनाव 2 मान्थसानो जाफैबाय। ओमफ्राय बिराद मोजां मोजां राव लाबाय, हेलौ होनो, ओमफ्राय मुसुरो आरोना। बिफा फोरोंनाय लादोंमोन। दा बिफा थांनानै आंहाबो मुसुरनो रोङा, ओमफ्राय मुसुरासै आरोना बियो। हेलौ जाद' होनो आरोना, गुड मर्निं होनो आरोना बियो। ओमफ्राय गोसोबाथाय आधा घन्टानि बारा रायलायो। ओमफ्राय दा सिरि आरोना। बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। नै रागा जोंदों, भिडिअ बानायनायखाय रागा जोंदों नै लोगोफोर। गुस्सा नहीं करना, ठीक है? हाँ, ए गुस्सा नहीं करना।